लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव बरायबावनाय थाबाय नोंथांमोन नायलांबाय थादो हाजोथिं बिराद गोगोमैनो अखा हाबाय आरोना दिनै गामिथिंबो फैदों एसे नाथाय हाजोथिं बिराद गोगोमैनो फैबाय अखाया दा दैया एसे गिदिर फैबाय जानांगौ रौ रौ गाबलायबोदों दा बेखौ नायहैनोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बोरै जाबोदों दैया दिनै बोरैबा नाबो फैयोबा मोननोबो हागौ दाखालिनि बायदि ना फैफायोबा मोनबाय बायनो हागौ ओंखायनो नायहैनांसिगोन अ नै ना सानो फैबायानो हाजोथिं होखाबायना अखाया ओंखायनो दा नायनोसै दै बिमायावबो ना मादि नुयो लोगोफोर दैखौ अ थिंखोला गालावबाय स्रां बिथिं हाजोथिंथ' बहुद फैबाय अखाया खोनादोंदां दै गाबनायखौ नोंथांमोना रु रु गाबबोलायखादों एसे नायलांबाय था बिदिबा ना साजेनबाय नै सेन खखा खखा दङ बेयाव खखा दङ बेयाव बिथिं साजेनबाय हनै नाखौ सेनखौ सायाखै मानोथो सादों ना फैयाखैबालाय लागाव दैया नै दुब्लिथिं हाबजोब्बाय दोङो ना फैयाखै दै दा दावखोगोनसोब्रा दा नाया खोलानिफ्रायसो दै रानबासो उल्था दावखोबोगोन सेनखौ साना दोनदोब्रा हाजोथिंबो लांदां जाबावबायसो अखा फैनानै दैयाथ' गाबगासिनो नायहैनो हायदो बेसेबां जाब्रा खावनै जादों दैया नायहैनो र' होबाय दैया दिनै सेस दहायसो बान्दो थेहैदोंमोन रायजोफ्रा दै लाबोनो दाथ' मा जाबावगोन ने गोगोम फैखादों नै दैया गोगोम फैखाबाय लोगोफोर एसे नायहैनो र' दैया गाइसमोन माबायदि गाबदों नुखाबाय दा दैनि पावारा हाब हाजोनि दै नै गुद्रा गुद्रि लाबोबायानो हाजोनि दैबाथाय डेन्जार जाखायो लोगोफोर गिलुलुखा नुनायावनो डेन्जार ना दैफोरा बेयाव थांनांगौबाथाय दा लावखाबाय अन्थायाव सौदा बुखारनानै अन्थायाव नांगौबाथाय बासिखालाना बाब डेन्जार लोगोफोर बहुद डेन्जार फैखाबाय दैया दिनै बादि दैजों आरो सेलायना लानांगौबा थैखाबायना मानसिया बहुद डेन्जार फैबाय आरो दैया ना दा नाफोरबो मोननो हागौ बोरैबा खर'थिंनिफ्राय फैदों ना दैया बहुद डेन्जार बहुद गिलुलुलै दैया डेन्जारखा लोगोफोर थांफिनसै दां ना मा बुङो लोगोफोर दा खाथियाव थांनोबो गिलुलुना ने बा डेन्जारखा नै जाबादि बाब माबादि होलांखादों नै नाहरलाय माबादि जाखादों नै दैया ओरैबादि स्पिडाव खारखायो दैयानो वाब नाय
नै बेजों बुथिं जानांगौबा मानसिया लावखाबाय खनसेनो सेटेप दाहाय थांफिनसै दहाय ना सानाय नुनायाव लोगोफोर बिदिबा दसे नायलांबावदो ना भिडिअखौ लोगोफोर ना सानायखौ दसे नायबावनोसै खखाखौ बोखांना नायनो लोगोफोर खखाखौ बोखांना नायनो नाबा नांदों नाङाखै ना नाथ' गैखाया बादिसो नुदां गैया मासेबो ना गैया लोगोआव फैयाखै ना दिनै ना फैयाखै नै गैया ना फैयाखैलै गैया नै मासेबो गैया फैयाखै नायानो गैया लोगोफोर दिनै ना मोनजानाय नङालै दै गिदिर फैदोंबाबो फार्स्ट फैजेननायावल'सो बांसिन फैयोना नायाबो बेनि उनावथ' ना फैगोन आसा गैया आरोना बेबायदिब्ला नायलांथार लोगोफोर दसे नायबावनो नैबेयावहा सेनखौ सानसै नायदो इयाव सेनखौ सासिगोन नाङोना नाङासै नाया नाथ' फैनाय बायदि मोनखायाखै आं ना फैबोला खखायावबो नांगौमोन ना माफा माने गैयानोदां नायानो फैयाखैदां दैयालाय बेफोरथिंबो लोमसावबोजोब्बाय नै बहुद लोमसावबोजोब्बाय दैयाथ' नायासो मोनो ना मोना बेखौथ' दा गोबावजोंसो नायनाय जायोना सेनखौथ' थाब नायनाय जाला बिदिबा लोगोफोर जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसैदां नोंथांमोना भिडिअखौ मारै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन आरो लोगोसे आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे शेयारबो खालामनो हागोन गासैनोबो जाहाथे बयबो आंनि भिडिअखौ नुनाय बादि आरो नोंथांमोननि अननायाव आंबो बिदिनो भिडिअ बनायबाय थानो हागोन दा बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय एसेनोसै गोजोन्थों।